फिथाया बिराद फिसा संनो रोङोलै बाक्सानि मानसिफ्रा। ना फिथाया हालाय माबायदि? नै बेला बै माबायाव दङ नै बहा? बहा? किसनिखौ देखायद'। ए देखायलाय। नै बाहाय दङ। लावदुम फिथा लावदुम। फिथा लावदुम ओमफ्राय बिदि सानद्रियाव बेखौ सालियो नै आरो देनानै आरो सालिबावनांगौ। माबायदि देयो? अरे उवाल दङ जों मिसिनाव देयाखै। लागा नै फिथा सौदों बाक्सानि मानसिफ्रा बिदि संना जाहोयोलै बिराद गोथाव गोथाव ओंखायनो नैबे हटेलाव फै दे। गासिबो फै। बे हटेलाव बे हटेलाव फै। देखानांखागौखा देनोसै आं एसे। एनथाब सावदों लाबाय नै बैदि फानग्राया बेनो नै लाग्राया बे एसे लायो बैदि लादों बिसोरो आरो नै बिबो दंबावोमोनथ' लानायबा जागौमोन गोथाव जाथारगौमोन खोमा आपेल बिराद दंलाजोबोलै नै खमला समला दंजोबो हनै र' दङ र' नै थोरसि लानो नागिरदोंलै दासो थोरसि नायो होखांसो लालागासिनो दं ओंखाम होलागासिनो दं मोनजोबबाय थोरसि नै ओंखाम जानोसै एबार थोरसि होग्राफ्राबो কিমান কিমান দাম আছে কোৱাচোন বাৰু এটা আছে 450 আৰু এইবাৰ এটা সৰু সাইজৰ 350 এটা 350 এটা পানল মিটকাটাৰে 450 এইবিলাক 450 এইবিলাক 350 আছে এইবিলাক আৰু সেইটো কি বুলি কয় এটা 350 নাই নাই ইয়া এটা কুকুৰি আছে 900 টকা কুকুৰীটো কিহৰ কুকুৰী এটা পুৰকা কুকুৰি আছে গোৰ্খা ন আৰু এইবাৰ কুকুৰি আৰু ক'ত পোৱা যাব এনে আপোনাক ক'ত পোৱা যাব ফুল रहा पूरा दिया ना लाग्राफ्रा गोबां भिर दं बहुद भिर আছে दालुवा মানুহকেইটা न'मा न' नैबे न'मा न' फार्स्ट हाबजेनबाय आलासि फैबा गिसिब मोनो सुनि मोनो नै बरायना होनाय सुनि गिसिबबो मोनो आलासि फैबाहाय मंच का हृदय से स्वागत करते हैं आपसे निवेदन है कि कृपया मंच पर अपना आसन ग्रहण करें आसन ग्रहण करने का अनुरोध करना Hey!